गिबि गिबियावनो नोंथांमोननि खौरां बिजोंनि गेजेरजों जोंनि बड'लेण्डनि रायजो राजाफोरनिसिम फैगौ दिवालीनि थाखाय गोसो गोरबोनि हामलायनाय जासिहरबाय। जोंनि UPPL हान्जानिफ्राय बयनिसिमबो दिवालीनि गाहाम हामलायनाय जासिहरबाय। नैथियावहाय मैयासो जे जोंनि BTR सरकारनि गोदानै सायख'जानाय EMफ्रा समायखिरा लादों। बे गोदानै सायख'जानाय EMफोरनिसिम जोंनि UPPL हान्जानिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय जासिहरबाय आरो जोङो मिजिंथियो बिथांमोना जेरैबायदि रादाय होदोंमोन बे रादायफोरनि सायाव जोंनि BTRनि रायजो राजाफोरखौहाय बिथांमोना मोजाङैनो मोजां सेवा खालामलांनो हागोन आरो बड'लेण्ड ओनसोलखौ जौगानायनि गोदान जांख्ला फारसे बिथांमोना दैखांनानै लानानै थांनो हागोन होननानै आं मिजिंथिदों। थामथियावहाय आङो बिथांमोना जे उदालगुरियाव BTRनि मोनसे मिनि सेक्रेटारियेट खालामनो नागिरदों, बे मिनि सेक्रेटारियेट खालामनो नागिरनाय थांखिखौ आङो गोसो गोरबोनिफ्राय बरायदों आरो बिथांमोनखौ गोजोननाय बावहरदों। गोजोननाय बावहरनायजों लोगोसे जों खावलायनो लुबैदों जे मिनि सेक्रेटारियेट खालामगोन होननानै बिथांमोना फोसावदों, खिन्थु बे मिनि सेक्रेटारियेटनि थाखाय जे बाजेट एलकेट खालामनांगौ बाजेटखौ बिथांमोना एलकेट खालामाखै। थाबैनो मिनि सेक्रेटारियेटनि थाखाय बाजेट आरो मावफारियाफोर हिउमेन रिसर्स बेयाव डिप्लय खालामनांगौ होननानै आं खावलायदों। नङाबा मिनि सेक्रेटारियेटखौ बानायनानै बेयाव खामानि मावग्रा मानसि जुदि रावबो थायाब्ला बे मिनि सेक्रेटारियेटआ माबोरै सोलिगोन, रायजो राजाफ्रा बेनिफ्राय मा बेनिफिट मोनगोन? बेखायनो खालि बेयो मोनसे स्ल'गानल' जानानै थायाबालायनो आरो मोनसे प्रमिसल' जायाबालानो थाबालायनो बिथांमोना जाहाथे बाजेट आरो हिउमेन रिसर्स बेखौ जाहाथे थाबैनो बिथांमोना एलकेट खालामो, बेनि थाखाय खावलायनाय थाबाय। ब्रैथियाव बिथांमोना जे थाबैनो माने लेन्ड सार्भे खालामनानै थाबैनो हा पाट्टा होनायनि जे बिथांमोना थांखि लादों, बेखौ जोङो बरायदों। जोंनि सरकारनि टाइमाव कर'ना भाइरास आरो लकडाउन थासेयावबो 3,50,000निबो बांसिन सुबुंफोरनो जोङो हा पाट्टा होबोनो हादों, न'खरफोरनो हा पाट्टा होनो हादों। आरो जोङो जिहेतु BTR काउन्सिला गिबिसिन मोनसे काउन्सिल जाय जेसेबां हानि रेकर्ड दं बे रेकर्डखौ जोङो डिजिटाइज खालामबोनो हादों आरो दिनै बयबो बेखौ अनलाइन नायनो हायो, कम्पिउटाराव सेरबानो गासिबो ओंखारजोबो। बेखायनो बिथांमोननि थाखाय जोबोद गोरलै खामानि जागोन हा होनाया। ओंखायनो थाबैनो बे हा होनायनि खामानिखौबो बिथांमोना टाइम बाउन्ड मेनाराव जाहाथे होयो बेखौहाय खावलायहरनाय थाबाय। बाथियाव बिथांमोना जे दा जे 15 फाइनान्स आरो 6 फाइनान्सनि टेन्डार जाखांनायफोरखौ टेन्डारफोरखौ केन्सेल खालामनो नागिरदों। बे खालामनो नागिरनाया BIनि बियो आनकनस्टिटिउसनेल एगेन्स्ट द रुल्स। मानो होनोबा जोंनि BTRनि जायफोर थिकादार बिथांमोना सरकारि एडभार्टाइजमेन्टनि गेजेरजों बिथांमोना जे टेन्डार प्रसेसआव बाहागो लादों आरो बिथांमोना सालान दाननानै, नङा होमबा, ट्रेजारि सालान दाननानै बिथांमोना जे टेन्डारखौ बाहागो लादों आरो बिथांमोना दिनै टेन्डारखौ मोनदों। मोननानै बिथांमोना रायजो राजाफोरनि खामानिफोरखौ मावनानै होनो थाखाय सिगांबोदों। दिनै बिथांमोना केन्सेल खालामनानै होयोबा बै थिकादारफ्रा हालाय हाफाय जागोन। बेनि थाखायनो बे थिकादारफ्रा रावबो नङा, नोंथांमोननिनो जोंनिनो बिदा फंबाय। दा बिथांमोना जुदि हालाय हाफाय जानांगौबा जोंनि BTRनि जौगानाया माबोरै फैगोन? ओंखायनो आं खावलायदों जाहाथे बे थांखिखौ बिथांमोना बोखांनानै लायो आरो जे टेन्डार प्रसेसफोर जालांदों बे टेन्डार प्रसेसखौ जाहाथे बिथांमोना एक्सेप्ट खालामनानै बे थिकादारफोरखौ खामानि मावनो होयो, बेनि थाखाय खावलायनाय थाबाय। जोङो 2020 मायथाइयाव जेब्लानाखि बिथांमोननिफ्राय जोङो सरकारखौ माने लादोंमोन, बे समाव गोबां बेबायदिनो BIनि भाबै होनाय टेन्डारफोर दङमोन, जों बेफोरखौबो केन्सेल खालामाखै। बिथांमोना 2,900 रांनि बिथांमोना लायबिलिटि खालामदों। 2,900 जेराव 2,900 कौटि 2,900 कौटिनि जे लायबिलिटि बिथांमोना गालांदोंमोन, बेवहायबो जोङो बेखौ केन्सेल खालामाखै आरो फ्राय 300 कौटिनिबो बांसिन, फ्राय 400 कौटिसो जोङो बे लायबिलिटिफोरनि बिलखौ जोङो होबोनो हादों। मानो होनोबा बैफोर मानसिफ्रा रावबो नङा, बे थिकादारफ्राबो BPFनि दिनाव मोननाय थिकाफोरबाबो बिथांमोना जोंनिनो बिदा फंबायफोर, जोंनिनो ओनसोलनि सुबुंफोर। बिथांमोना जोबोद खस्थ' खालामनानै लामा दालां स्कुल कलेज बानायनानै होदों, गावनि सिपिनि रांजों बिथांमोना बेखौ खालामनानै होदों। दा बिथांमोना जुदि बिलखौ मोनाबा माबोरै जानो? जोङो गासै 400 कौटिसो होबोबाय। दा आं खावलायनो लुबैदों जिहेतु बैफोर माने कन्ट्रेक्टखौ BPFनि दिनावनो 2020 मायथाइनि सिगांनो बिथांमोना मोनदोंमोन।
जेसेबां लायबिलिटि बिल मोननांगौ दङ बेखौ जाहाथे बिपिएफ सरकारा हाग्रामा महिलारि सार दैदेननाय सरकारा जाहाथे थाबैनो बै लायबिलिटिफोरखौ होयो। मानो होनबा बै थिकादारफ्रा सोरनावबा लन लानाय, सोरनाबा हावलाद लानानै, हा फाननानै, बेंक क्रेडिट लानानै बिथांमोना बे थिकाफोरखौहाय दैखांनानै होदोंमोन। आरो दा बिथांमोना बिराद गिदिर मोनसे अलखदाव बिथांमोना दङ। ओंखायनो जिहेतु बिपिएफनि दिनावनो बै टेन्डारफोरखौ होनाय जादोंमोन, बे लायबिलिटि बिलफोरखौ जाहाथे थाबैनो होयो बेखौबो आंहा खावलायनाय थाबाय। बिथांमोना बुंदों जे दिनैहाय माबा फरेस्टनि साख्रि होनायखौ, बिसिडिसिनि सेक्रेटारि साख्रि होनायखौ बिथांमोना तदन्त खालामगोन मागोन होननानै बुंदों। बियो जोबोद मोनसे दुखुनांथाव बाथ्रा जे प्रपार प्रसेस फल' खालामनानै एडभार्टाइजमेन्ट होनानै इउनिभार्सिटिखौहाय रिटेन एग्जामिनेसन कन्डाक्ट खालामहोनानै आसाम पुलिसखौहाय फिजिकेल टेस्ट खालामहोनानै आरो सिएसबिखौहाय अरेल एग्जामिनेसन बा भाइभा बस खालामहोनानै बैफोर साख्रिफोरखौहाय उइथ माने मा होनो ट्रेन्सपेरेन्सि एन्ड एकाउन्टेबिलिटि बैफोर साख्रिखौ होनाय जादों। खुनु माने बाव इलिगेल खुनु प्रसेस बाव माने फल' खालामनाय जायाखै। बै लाइमोनफोरा जे साख्रि मोनबाय, जइन जाबाय, बिथांमोनखौ तदन्त खालामनानै दिनै जुदि आननेसेसारि मोनसे हेरेसमेन्ट होनो नागिरोबा बियो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। बियो आनकनस्टिटिउसनेल, इलिगेल आरो आनएक्सेप्टेबल। ओंखायनो बिथांमोना फार्स्टआव थांबाय थायाबालायनो, जाखांनाय खामानियाव थांबाय थायाबालायनो गावसोर मा मावनो नागिरदों बेयाव कनसेन्ट्रेट खालामनायासो बिथांमोना गोनां। जोङो फ्राय 900सो थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेडनि साख्रि बिथांमोननो गारबोदों, जों होबोस्लाबनो हायाखै। जोंना सरकारनि टेनियरा डिसेम्बरसिम दङमोन, माने जोंनि बिसायख'थिया सेप्तेम्बरावनो जानानै होबाय। बिसायख'थिनि कड अफ कन्डाक्टआ थाबैनो जाना होबाय, जायनि थाखाय थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेडनि साख्रिखौ जोङो होबोनो हायाखै। इन्टारभिउनि रिजाल्टफोरखौ होबोनो हानाय जादों। आरो टेट क्वालिफाइडफोरनि थाखाय फ्राय 1100 फोरोंगिरिफोरनो होनायनि थाखाय जोङो गासिबो प्रसेसखौ कमप्लिट खालामबोजोब्बाय, खालि एपइन्टमेन्टल' होनांसिगौ। एकदम माने इलिजिबल जायफोर प्रपार प्रसेस खालामनानै बिराद गोरों गोरों प्रफेसारफोर, ससियेल एक्टिभिस्टफोरखौहाय कमिटि दानानै होनानै जाहाथे मोजां मानसिफ्रा मोनो, क्वालिफाइड इलिजिबल मानसिफ्रा मोनो, बे प्रसेसखौ फल' खालामजोबनानै खालि एपइन्टमेन्टल' होनांसिगौमोन। बे एपइन्टमेन्टफोरखौ जाहाथे बिथांमोना थाबैनो होयो। थांनायाव माने फार्स्टआव थांबाय थायाबालायनो फिउचारखौ जाहाथे बिथांमोना फकास खालामो, बेखौ आंहा खावलायनाय थाबाय।